Alasia bersih deh. So ya kalau hakan saya. Slim sana bulan खुलुमबाय सोनाफोर आंनि जुबान दं इटिउसनाव नोंखौ फिन खेबसा बरावबाय सबाय मा जेव भगवाननाय महर लानो सोनाफोर दामुगै एनिफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबजासिम नायलांबानो जाबाय आं फुरा इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना टाइम नायलांनानै एसे मिन्थिखाबाय जानांगौ आंहा दिनै सोर फैनो नागिरदों बिजावजालि लोक्षि फैनो नागिरदों आं दा सासेयाव एसे मोजां बुंना ओमफ्राय साइडआव नोंथांमोनजों एसे रायखोमानो हागौ आरोना बिथांखौ बिजावजालि रायखोमानायाथ' जाखायो नङा होमबा स' बिथांखौ आं माने ओंखाम बोथिसे जालांदो होननाय जादों आरोना माने फिसाजोखौ टिउसनाव लाबोगोन बिथाङाबो ओमफ्राय दिनैथ' सेटारडे जोंना स्कुला बन्द' नालाय बेनिफ्राय एसे लाहार फाहार खालामसै ओरैनो नर्मेलि जास्ट न'नि मानसि नालाय न'आव जेरै संनो नागिरदों बिदिनो खालामसै आरोना स' नायलांबाय थादों नोंथांमोना जोबजासिम अब्ला बेनिफ्राय जाय भिडिअ हगारदों आङो एसेल' नायनो मोनदों मैया मोनायाव आं टटेलि उन्दुदों फिसालाजों एसे गोबावै थादों नालाय फरायनायावहाय ओमफ्राय उन्दुदों नायनो मोनाखै गाज्रि मोनदों आङा जे जोंनि भिडिअखौबो नायाखै होननानैहाय आं फारि नायगोन आरोना स' एसे खामानि मावनानै लागोनसै नायलांदो बिदिब्ला नोंथांमोनाबो ओंख्रिया ओमफ्राय बेनो जाहैगोन आरोना मैया खावसे जाबाय थारुन ओमफ्राय थोआ बादि मोननानै मालाय एकदम गावनि बेवाय फैगोन नालाय नै थारुनखौ थरसे लानानै फैबावलायबाय बिथाङा ओमफ्राय हादेरबाय ओमफ्राय अमा बेदर लानानै फैबाय एसे एनै बेखौनो संनोसै आरो आङो सामब्राम गुफुराव देनानै लाखाबाय ओमफ्राय मा एवदेरनाय जायो लासैनो मिन्थिसिगोन आरोखि बेदरखौ नै फ्रोम एवनानै लाग्रोबाय आङो आंना आलासिया सौफैबाय नालाय साहाबो जानबाय आरोना सोरनाफोर गाइखेरा थिग थाक मैया लाखिखादों नालाय सानैजों एसे लाइन मारायखादों र' आं एसे साहा पानि बानायनानै लानो थारुनखौबो हरनानै लानोसै आङो गोथाव संनाय नायनो र' जागोन ना जाया मैया मोनायावनो होनखानाय थारुनजों अमाखौ ओमफ्राय आलासियाबो थिग थाक रायज्लायनायाव ग्रोब जाबायना आलासि नङा बिजावजालि आरोना थायो बेयावनो सोरबा क'क्राझारनि भिडिअ नायथारदोंबाथ' लोगोफोर मिन्थिखायो ओमफ्राय आलदाफोरनिया मिन्थियाना बिजावजालि आंनि असेयानो संनानै जाहोनोसै आं नै थारुनखौ होबाय आङो हालदैया एसे खम जादों हरबावनोसै र' ओरै एवगोन आङो टमेट' चाटनि आरोना सुनानै लाखाबाय सकानो बरिया जाबाय नै आंहा दै होनाय टाइम जालायबाय ओमफ्राय साहायाबो दुंबाय आरोना लोंग्रोनोसै बेयाव दै होनानै साहा लोंसै आरोना सफैबाय आंना आलासि बिथाङा आरोना सिबाय फरियालसो बिजावजालिसो नालाय एकदम आलासि नङा दिनै फुरा आंना किटसेना बजाय आरोना बयबो हाबाफारि जेबो गैया संनांगौ लाबाथाय बे एसे मावबाय आरोना फिसाजो ओमफ्राय टेबोलावसो स्लिमसो नामा हाथाया गोलाव नालाय जोंना अमा जानानै हाथाय मोदोमफ्रा नारखोजोबनाय सारनानै लागोनसै आरोना सोरनाबा सारनायखौलाय मा देखायबावनो जाग्राबो जेबो गैया बिस्कुटल' दङ बेखौ आखलनो मोनसै आङो हरदो बयबो फाराफारि गैया ओमफ्राय आलासिया सिबाय साहा गोजासो मा समायना बिजावजालि जानो समायाहाय मालाय इहा मोजां बालेंलें ओमफ्राय आंहा अमा बादि एकदम अरलांलाजोबनायसै आरोना जों एसे मोजां मस्ति खालामसै बारा इलुलाय देखायनाय नङा ओमफ्राय देखायथावखौल' देखायनोसै आरोना एसे बायदि दालाय हिनजावफोर ज' जालायबा बायदि एसे रायखोमालायनाय माने जे होमबा एसे रायखोमानोसै जोङो गोदौगासिनो आंना ओंख्रिया ओमफ्राय ओरै टमेट' चाटनियाबो जागासिनो दं आरोना बे एरलाय बिफा एरलाय आं एरलाय नों नायथ'दो आं खर' माथा लोबनानै फैनोसै मानग्लुंजोब्बाय खर' माथाया आंना देनद्रफा आरोना फोमोनथोंसै बेखौ आलासियाबो ओमफ्राय फिसाजो टिउसनाव गनोसै नालाय 11ता जालायबाय लायनो थांबाय जोंनाबो दिनै फुङाव लायनो टिउसना बेनाबो 11तायानो गसिगोन जोंना फैखासिगोन लोगोफोरजों ओमफ्राय बेयाव लायनो थांबाय थाब आङो लुस्रनानै लागोनसै आरोना गैया सिबाय आलासिनि ओंख्रिया ओमफ्राय बिदिसो आरोना लेंहरदोंबाबो एकदम अपमानसो बिराद गोजानै इनभाइटेसन खालामजानाय ओमफ्राय फिसालायाथ' लेथेर फेथेर जाना हो आलासिया जेने जाखांबाय नालाय जोंबो जानोसै ओमफ्राय बिथाङा ओमफ्राय दानो जोबगोन बेना भिडिअ लासान्दियावनो आरोना थाबनो जायो मालाय एकदम टाइमिंसो मालाय टाइमिं दैया नै ओंख्रिया लादो जानानै लागोनसै जाखांबाय नालाय नै गय एसे जानोसै ओमफ्राय आलासियाबा मा जाखो आंहासो सोब्रांजोब्बाय आरोना भिडिअ खालामनो टाइम गैला बिराद जानायनि खोथाना बारा जाया आलासिफ्रानो एसेल' जायो सोर उन्दैनो गोनां नालाय भिडिअफोरखौनो मोजां खालामनो मोना आरो मानसि फैबाथाय माबा उन्दैफ्रा बाथाबलाबायोसो नालाय जारलासो ओमफ्राय बे गथ'फोरनि आयै बिदा बिनानाव लोगो मोनदों नालाय आखाइफ्राव नुवाखै फैगोनसोहाय मबाइलजोंनो सिरि रायजाबाबो मानिया आयं मायाव बुंखोमलाय आयं थौलै आंनि भिडिअ'हाय मा गाथा मोनखो
फुंबाय थैनि बिजावजालि मबाइल बिमा ना मम्मी दङ मबाइल फिफा जोंना मम्मीया मबाइल माबानि बिदा फंबायनि फिसाफोर एकदमबारे बोरैबा गोजा फिफा गालां जानायसो ओमफ्राय आंना बेहाबो स्प्रिं ना मम्मी स्प्रिं नो स्प्रिं फिफा गालां जानायसो गैया जोंनि बायदिसो थांबाय दाख्लै सुटियाव फैनानै बेस्रा फैथ'ला ने फैथ'ला आरो जोंनालाय अबावथो जाखिनि सुटि दङ बेखौनो राननानै फैयाबालाय आरो माथो नङा होमबा गैया सिबाय बेनाबो दाबसेयावसो र' मालाबा फैबा बिबोनांखौ भिडिअ लाबोगोन आं एसे जोंहाथ' भिडिअआवनो ओंखारनो नागिरा नालाय बिबोनांफोरखौनो बुद्रुनोसै थमकि होनानै फिसायखौ हास्लाबा नालाय बिबोनांफोरखौनो एकदम जों जाखां लोंखांसो सावरायबावनोसै आरो ना ओमफ्राय बिमादै मोना थांनो ओंखारबाय गावासो नालाय मादै सिथों सिथा आयौ गाबगां थानोसैब्रा बे दा नानि जोंहा थाङा मा गाबोन थांगोन फै सना थांदो दे आयं जेबो गैया फैदो आमा सना आयौ नायसाय गाबबावा ससे थांफाथारबावबाय हनै नांला फैदो मा फैदो आया सोरनि फिसा इयो फैदो मा फैदो सना फैदो आयौ थाङा थाथा होनदो आयौ गैलाहाय सोरनि फिसा नाङा मा नाङा गाबोन थांगोन बाय बाय थांदो थाथा बिदाय न' लुनानै थाबाय मालाय आंनिनो बिजावजालि असेयानो माने बिदा फंबायनि फिसा बिदा फंबायनि बिजावजालि जाहैबाय आरो जोङो ना माने आंनि हाजबेन्डनि बिफाजों ओमफ्राय बे बिजावजालिनि बिहावजोंहाय बिदा फंबाय आरो ना ओमफ्राय बिनाबो BSF आवसो बेस्रा बिनाबो आलायावसो थायो ओमफ्राय ओरैनो फै स्कुला बेयावनो सोयो नालाय ओमफ्राय टिउसना बेलासियाव टाइमिङा मिलायलाया आरो ना ओमफ्राय दिनै फुङाव टिउसनखायसो ओरैनो हाबबाय आरो ना माने ओरैनो फैबाय थानायबो जाया थांलाय फैलायबो जाया टाइमिंफ्रा मिलायलाया बिहाबो एखमबा गारिजों हरो मा हरो सराइखेलायाव हाबबायनानै न' लुहैबाय नालाय गोजानबो जाबाय आंबो बारा थांनाय जाला आगोलाव भारा थायोमोन बेबो भारा थानाय समाव खाथि थाबा एसे थांलाय फैलाय जायोमोन उफाय गैया ओमफ्राय स्कुलनि थाखायनो बिदिनो बाहेरायाव ओंखारजोबनाय बायदि जायो आरो ना फैदो उफाय गैया थांबाय सानसु दासो 2ता जादों थांबाय आरो ना माने फरिखा जानोसै ना फिसा फिसौफोरना ओंखायनो थांबाय थाबथां एसे रेस्ट लानानै फरायहैनांगोनबो ना बेनिफ्राय आं दहाय बुंदोंमोन ना हिनजावजों हिनजावफोर एसे लोगो मोनबा रायखोमालायनाय मा जायो स' बिदि जेबो नङा सोनाफोर हासि मजाक खालामनानै मिनियो आरो ना सुखु दुखुनि बाथ्रा रायलायबाय अबयसे बेहाबो गालांजानाय आहाबो गालांजानाय सुखु दुखुनि बाथ्रा रायलायबाय बेवहायजोंबो एसे हासि मजाक खुसि खालामनानै मिनिबाय आरो ना बिराद खुला आंना बिजावजालिया नो टेनसन जोंना बिदि नियम गैया आरो ना सोरखौबा रायखोमानाय सोरखौबा मानाय माने बायो जों बिदिखौ जोंना खालि थाखा फैसा एसे सोलिनांगौ बोरैहाय मानांगौ बेखौसो जोंना एसे एनै रायलायनाय जायो आरो बाट बेफोरखौथ' रायखोमानाय होना नङा होमबा आं जास्ट मिनिनो थाखायल' दहाय एसे रायखोमानोसै होनना बुंदों आरो स' बिदि जेबो नङा गाज्रि मोननो नाङा गाज्रि साननो नाङा आरो आंनाथ' सोरखौबा रागा जोंदोंबा जोंदों एकदम खाथियावनो जावज्राव बुंनायसो आरो ना रायखोमा गैया खाथियावनो लागावनायसो आरो बुलायनोबा बुलायगोन आरो आंना इदिसो सोनाफोर रायखोमा आं बिदिखौ रोङा ज्राव बुंनायासो आंना एक्सपार्ट जेरै सबाय बिमा जेव बाथ्रायाबो बिदिनो ज्रावसो आंना गाज्रिमोन मोजांमोन आरो ना ओमफ्राय जोंहा ओरै बानलु आसारबो बानायनो नागिरदों आरो ना बिथाङाहाय बानलु आसार लांनो ओमफ्राय नै दाख्लैनि मुलानि हालोदा बिदि जाबाय जोंना मुजिहांगासिनो दं आरो ना बेखौबो एसे साखिनायनोबो होबायानो बोरै बानायनाय जायो मिन्थिलांसिगोन आरो ना फारि आंबो बानायफेराखै बानलुखौहाय मैया न'आव थांनायाव गावहा एकदम लांनानै फोराननानै लाबोदों आरो ना ओमफ्राय दिनैबो फोरानबावबाय मस्ला मस्लि रेडि खालामसैलाय आरो ना बिदिनो एसे रानग्रोबावथोंसै ओमफ्राय मा होनो सिबाय गावनो दहाय बुंलायलांबाय आरो ना मालायफ्रा लारु लारा माबा माबि लानानै फैयो होननानै ओमफ्राय जेब्लानाखि गावखौ सोङो आङो बिदि लां नामा गावनो लाङा होननानै बुङो आरो ना आरो फिथा जानो नामा होमबा जाया होननानै बुङो जाया होमबा बोरै जबरदस्ति थुनानै होनांगौ जाखो आंलाय जारला डिमान्ड बेफोरनि आरो आंना बिजावजालियाबो होनखाबाय ओइ जोंनाबो लाङा होनो थांखांबासो खिथाहरो होननानै स' दा गाव आसारनि एसे खुगासिनो नालाय आसारफोरखौनो हेभिलि बानायना हरनोसै आरो ना मा आसार बिदों बेखौनो बानायनानै हरनोसै जेरै बिदों बिदि हरनोसै नङाबा थांनानै बुंहैलायगोन आरो थांनो लागैयाव मुरि लारु बानायना हरगोन आं एसेल' बेजोंनो एसे गोजोनैथों बियो नालेंखर बिफाङा न'आव आगोलाव मेरला दंमोन अब्ला सोंनायावनो लाङा होनना बुंखायोमोन आरो दाथ' नालेंखर बिफां न'आव दानफायबावबायसो आरो ना फांसे मोजां गोदै दङमोन दा मा लाङो थांलागैयाव गाव दंसै सोङै लुइला बानायना हरगोन आं एबार एकदम बुंजानो मखा दोना आरो ना सनाफोर माथो खालामनो गोबावजों खनसे फैनायनि खोथा ओमफ्राय ओरैबादि जाला फिसालाया साइकेल सलायनो ओंखारला दाबो गैया आरो ना 3ता 4ता जालायलांसै फाग्ला जागोन आङो बिफायाबो मेंनानै दोखो उन्दुलांबाय आंहासो खुस मोनगासिनो दङ
आलासि फैनायाव बिस्रा लुखुर लाखार एसे मावफाबायना आलासि आरि फैबा बिथां थाबा जेबो टेनसन गैया आसु आसु मालाय आं सोलाबाबा गावनो खुरा होयो गावनो एवसोयो गावनो मा खालामनांगौ खालामो आरोना एकदम मालाय बायदि नोंथारा बेस्रा आंना बोराया आरोना बिराद हेल्प होयो आंबोथ' गावनो आसु हेल्प होयोना ओंखायनो अनो आरो बिदिनो अनलायलायनानै दङ ओंखायनो आङो बिथां थानायावनो सोर आलासि फैनो फैखा होननानै बुङो आरोना टेनसन गैया नालाय लायनांगौ मानांगौबो टेनसन गैया आरो न' सिङावबो टेनसन गैया माने गावनो नायजोबखायो आरोना स' एनिवे सोनाफोर बिदिनोसै माथो खालामनो मिलायलायनानै थानांगौ जाहैयो ओमफ्राय भिडिअखौबो दोनथ'नोसै आङो देखायनो लागा जेबो गैया मानोथो बखिबाय थाबावनो नङा होमबा नोंथांमोनाबो बरिं मोनगोन मा कन्टेन्ट गैया मा गैया बखिलाबाय थादों होननानै आं दिनै भिडिअ बानायाबो सानदोंमोन जास्ट बिजावजालि फैनायखायसो आं बानायनोसै होननानै बिजावजालि फैबाय जखन मोनसे भिडिअखौनो ट्राइ लानोसै होननानै लाबाय आरोना सोनाफोर आरो माथो इलु इला देखायबाय थानोना जोंलाय बहुद इलु इला रायलायगोन बेखौथ' बोरै एथबां शेयार खालामजाबाय थानो नङा होमबा जाखिनि एसे एनै शेयार खालामनांगौ बेखौ खालामबाय आरो सोनाफोर स' सोरबाफोर गोनांबा चेनेलखौ साबसक्राइब खालामलांबानो जाबाय बेल आइकनखौ दाबायलांदो आं फिसालाखौ एसे नायस'हैनोसै आरोना बैथिंजायहाय स' लाइक कमेन्ट खालामलांबानो जाबाय सोनाफोर थेंक इउ